आयै आङो न'आव बोसोरनै बा बोसोरथामफोर फैला दे। आयौ हाबाब मा बोसोरनै बोसोरथाम फैया जाखो न'आवलाय? मानो फैया? आंसो मिथिगौ। मेरा तो जीना ही मुश्किल हो गया। बै गथ'नि मोखांखौ नायबानो फाग्ला बायसि जायो आङो। आंनिबा नंमारगौ ना नंमारा? आंथ' इसेबो आंनि बायसिखौनो मोनना लाखाया। आंनिथ' नंखाया। आदा मानोथ' फैला नोंलाय बोसोरनै बोसोरथामहालागै हा? आरे गेजेर गेजेर फैना बा 6 मासफोराव खेबसे फै। बेलाय बोसोरनै बोसोरथामावसो फैगोन। नोंसोरखौबो मा बुंबावनो। न'आव थाबाय थाबाबो खामानि मावनो थां होननानै थिनहरबाय थायो। दा थांनो नागिरबाबो नोंसोर आंखौ बेफोरबायदि बुङो हा? आसल बाथ्रा बुंनोसै आङो। न'आव फैबाथाय आङो थांनो बायो। बिनिखायनो एबारनिफ्राय बोसोरथाम बोसोरब्रैनि उनावसो फैगोन आं खेबसे। खोनादोंना खोनायाखै आङो मा बुंदों? आं न'आव फैबाथाय थांनो बायो। बिनिखायनो आं एबारनिफ्राय फैखाला। आं एबार फैसा बुरजा जमायना लाबोखागोन। बिनिखायनो आङो बोसोरथाम बोसोरब्रैसो फैखाला। आङो नोंसोरखौ बुंना दोनखाबाय। नोंसोर आरो आंखौ फन हरनानै लिंबाय थानांला। गथ'आ बामजायोनो बामनो हाया नामा? आं दा गथ' सथ' बामनो टाइम गैला। आंहा थांसै। आयौ मा बायसि बिबाहाय नोङो? दसे बामलांनो हाया होमबा? ओरैनोबाबो माथो नोङो फैखालानो बोसोरथाम बोसोरब्रैयालागै। दिनै इखिनिखौ नोङो बामना थांनो हाला नामा खेबसे खिनिखौनो? टाइम गैलालै आंहा टाइम गैला। बिफा खेबसे खिनिखौ बामथारनो हाया होमबा? आदा होद मा खेबसे बामबा मा जायो दे? बाम गथ'आ गाबलाय लांबाय। टाइम गैया होनबाथाय नोंसोर जेबो बुजिया आरोना। थादो थांसै आङो। आंहा टाइम गैला। ओइया थांगा गारबायसो माथो मानसियानो। आइया दसेल'खौनो बामनो हाला? 1 मिनिट नङालै आधा मिनिटसो बामबाबो जागौमोन ना। सिथा गल' सिथा। नोङो चक्लेट जागोन ना चक्लेट हा? होमबा आं नोंनो चक्लेट होगोन दे। नोङो गाबनाङा। नों जुदि गाबबाय थायोबा आं नोंनो चक्लेट होआ। नुदोंना गायदे बिहामजोआ दुखु मोननानै थांबाय न' सिङाव। गेबगांखौबो ना मा होनना बुजायबावनो, बुजायबाबो जेबो खोनासङा। औलै आयै फाग्ला जाबाय बे आदाया। मानसियानो सोख खालाम बोरैबा जालांजोब्बाय। मानसिखौ एसेबां सोख खालामो नालै। बेसिरि बाजैया बेसे दुखु मोनो बिसो मिथिगौ। आं मिथिगौ बियो गथ'खौ मानो सैया। बियो ना गावगायनि गथ'खौनो दाबो गावगायनि सानना लाया आयै। बै बाजैनि एक्सनिसो सानना लाबाय थायो। बेनोथ'हाय बेनि थाखायनोथ' बियो 3 बोसोर 4 बोसोरनि उनावसो फैगोन न'आव। नङाबाथ' खामानिखौ मास मोनथामखौनो मोजाङै मावा खोमा। न'आवनो फैबाय थायो। नंनायनि नङिनि सोख खालामबाय थायो। गथ'खौसो दुखु मोनो आङो। बिफानि अननायखौनो मोनासै। मानो गावगायनि गथ'खौनो गुबुननि सानबाय थायो बियो। आरो जोंबायसि नङा होनबाय थायो। जोंबायसियानो माथो गथ'आलाय। औलै आयै मा बुंबावनो। लोगोफोर दिनैनि भिडिअ'आ गुसुं जागोन दे। नोंथांमोना दिनै जेबो बुंथ'नांला। मानोना जोंहानि न' खाथियावनो हाबा दंमोन आरोना। जोंहा फुख्रि दङ। फुख्रिखौ बारनानैनो मोनो आरोना एकदम खाथिथार। बिदिनो दावरावबो जागासिनो। ओमफ्राय आंबो हाबा जाहैबाय। फट' सट' लाबाय। बिदियावनो गोबाव जाबाय आरोना। ओमफ्राय आरो सासे बिनानाव बुंबाय, आब' नोंखौ आङो माइ गोथां थानायावनो फट' उथिनो लिंदोंमोन। माइयानो मोनलायलांबाय हालायलांबाय होननानै बुंबाय नालाय। ओमफ्राय बेयावबो दुब्लिबारि मानि फट' थिखांहैजाबाय। ओमफ्राय नोंथांमोना सोरबा सोरबा आंखौ बाहानासो होनना बुङो आरोना। जेनेबा आङो सोलाबि माबायिफोरखौ आं बाहानासो खालामोनो बेफोरबायदि बुङो आरोना। बाहाना नङालै लोगोफोर नै। लोगोफोर नायना ला। न' खाथिथारनिनो हाबामोन नालाय। बेनिखायनो दख'ना बोराय, फालि बोराय, ब्लाउस बोरायखौनो गानना थांदोंमोन आरोना। ये देखो दोखो दोखो फट' उथिथारदों आरोना लोगोफोर दिनै नै। ओइलै लोगोफोर नै दुब्लिबारि मानि थिखांहैजादों आरोना। लोगोफोर आं सोलाबथाराना गामियावनो फैनाय जाया। सम सम आरो गामियाव ओंखारनोबो लुबैयोना लोगोफोर। बिनिखायनो मालाबा एसे सम दिहुननानैबाबो आं थाङो आरोना। बेनोसै लोगोफोर दिनै एकदम हाबा जानायावनो फट' थिखांनायावनो गोलाव बानायनो हायासै आरोना। नोंथांमोना फट'फोरखौ दिन्थिनायखाय गाज्रि मोननाङा दे। सोरबा सोरबि बाहानासो बानायो होनो नालाय। बेनिखायनो आं दिन्थिमारबाय आरोना दिनै। गोबां फट' उथिबावदोंसो लोगोफोर। आं दिन्थिजोबाखैसो। एकदम मोनालाय लांदों आरोना। दे होमबा लोगोफोर दानिया भिडिअ'खौ नायलांदो। मालै सना माथो लिंहरथारला। मा नोंनिया हौवाया दाबो थांनो रोंला ना मायो?
थानो हाथारलालै नोंखौनो लुबैसोबाय आङो थांनो होदोब्रा नोंनि हौवाखौ थाबैनो दै इन्टुजार खालामहोबाय थायोलै नोङो बाजै हौवाया आंना थांथ'वाखै धैर्य हमना थाथ'हाय मा गप्ता साननैसोनि उनाव थांगोनदो बे साननैसोखौलाय मा हिन्जावजों उन्दुनो हाया नामा जेबो फिलिंस फैयालै आंनिया बेजों नोंजोंसो फिलिंस फैयो आंहा मानोहाय नों बायदि बाजै फिगारफोरखौसो मोजां मोनोब्रा आङो बे सल' राखाव खाव कटं टं हारा गोजा मा फिलिंस फैनो बेजोंलाय थै बायोलै आं बेजों फिलिंस फैयाबाबो नोङो साननैसो बेखौनो अनथ' आरोहाय आंना दा हौवायानो थांथ'वाखैबा नोङो एसे बुजिहाय मा बाराबा बोनानै लाबगारगारगोनलै नोंखौनो है नोंबो आं नंगौखौनो बुंमारदों दे आंना हौवाया फैनो जासिगोन दोनथ' आरो आं फन हरागौ लागै नों हरनाङा दे गदा जागोन दे नोंनि हौवाया थाबैनो थिनहरदो मा मोनबाय थादों बेलाय न'आव बै सासेयालाय माथो जाखो बै सासेनाव थांनो हाया नोंना मोजां मोननाया आंल' नामा आंखौ ब्लक खालामना दोनबायलै हौवाजों बुजानानै गैला दा आंजों जेबो लेनदेन गैला हौवाजों बुजाबायना आंजों रायज्लायनायखौ खोनानानै साला हौवाया आंखौबो रायहरदोंमोनथ' दे साननैसो नेथारबावदो आरो मेगन मिसिबनानैबाबो दे थाबैनो थांनो होदो साला बे आंनि हिनजावखौथ' आं नायनोनो हाला सहायनोनो हालालै मानो दाबो थांनो रोंला सहायनो हाथारला आङो मालादि आंनि मेगननि नोजोरनिफ्राय गोजान जागोन इसोरासो मिथिगौ दे आरो नोंहासो मानि मा झटफट बेफोरो औलै आसुरित गदा नोंनि गोसोआ एसेबां गेसाव नोङो एसेबां गुन्दा नोङो हिन्जाव थाखानायनि उनावबो नोङो हौवा गोनां हिन्जावफोरजोंसो लाइन मारिबाय थायो नों सानसे फस्थायगोन गदा नों सानसेबाबो फस्थायगोन नों आंखौ एसेबां दुखु होबाय थेवब्लाबो सहायनानैबाबो आं नोंजों दाबो संसार जाबाय दङ दे होनबालाय दोनथ'ना आंना हौवाया फैसिगोन आंनियाबो हौवाया देनजारथारसो बाला दे गिनायानो बांद्रायलै नोंनियाबो गियाबा दे हिनजावजों उन्दुनो होयो आंहा फिलिंसानो फैयाबा बेजों साइस गैया भाइस गैया फारसेथिंजाय खथं थं हारा गोजा मानसियानो फिगारानो गैयाबा फिगारफोराबो एसे सेक्सि जानांगोन होनबासो एसे फिलिंस फैगोन साला दिनैबो मोसौनि आथिंखौ सिफायना दोननो होननाया जायासैना गाबोनबा हले खिन्थु सिफायथारगोनलै बे मैनास्रिया ओरैनोसो थाबाय दङ ओरैनो थानायखौ सुखुथारबाय बेखौ आरामसे दोनदाल होयो साला गांसोबो हानो मोनाखै ओरैनो आजादि जाग्राबायसो दङ ना र' आइजोंनो एसे रायज्लायनो थांनि र' प्लेनिं बानायनो थांनि सुमोना बा माथो खबरखौनो लायाखै नोङो खेबसेबो मैयाबो आङो फन हरबाय रिसिभखौनो खालामा माबा आङो खामानियाव बेस्थ'मोननो लेथोसै बा एसेबांथ' बेस्थ'ना मैया नोंथ' मिसकल जाना थानायखौ नुखादों नङा होमबा थेवब्लाबो हरलायाखै आरो बेयासो आं फैनायनिफ्राय खबरखौनो लायाखै आरो बा मानो माबाफोर गाज्रि मोनदों नामा नोङो सुमोना बुंनाय नोंथ' बेफोरबायदि नङामोन जेबो गाज्रि मोनाखैलै लेथोसै बोरै दङ आरो हाबायालाय माला हाबाया जोंनिया समफोरनो फै दे हाबायाव फैलासिनो थानाङा नों जमुना नङाबा आं गाज्रि मोनगोन जागोन दे नङा फैथारनांगोन बेबायदि बाजैखौबो फन खालामाखै र' आङो जागोन दे खालाम ओमफ्राय टिलुमोननि खबर मोनदोंना मोनाखै ना फैबाय न'आव ओहो फैथ'वाखै नोंखौ थांदों होननानैनो खिन्थायाखै जोंफोरो थाथो दे दा नोंसोरनिसो गोसोसै खिन्थायोना खिन्थाया आंथ' दा जेबो बुंला जमुना आङो ना टिलुखौ बावनो हामारबायसो रामोन्दाखौ मोननायनिफ्राय माने रामोन्दाया ओरैबायदि मोजां ना आं माने मा बुंबावनो माने दिल जितलिया रामोन्दाया नंगौ नामा दे मोजाङानो दे बिदिनो मोजाङै संसार जालांदो आरो नोंहानो मोजांलै मालाय लैथोस्रि रामोन्दा बायदि फिसाइ मोन्दों जेनेबा फिसाइथ' जाथ'वाखै देनाय थेवब्लाबोथ' सानैल'सो दंबावो नङा होमबा सानैल'सो गैबावला कंग्रेचुलेसन दे थेंक इउ नोंबो मोनगोन आरो नोंनोबो आं नागिरना होगोन दे नोङो टेनसन खालामनाङा जमुना जागोन दे थेवब्लाबो रामोन्दा बायदि मानसि बहुद खमलै नोंहा मालाय खाफाल मोजां ना बेनिखायनो रामोन्दाखौ मोनबाय आंहा आरो खाफालानो गाज्रिलै लेथोसै जेथिंबो गाज्रि अबावलाय आङो रामोन्दाखौ मोनबावनो अबावलाय आरो रामोन्दा बायदि मोनबावनो
मोनगोन ना नों मानो थिनखादों नोंना गाज्रियानो सानफ्रोमबो जाबाय थागोन नामा सानसे नङा सानसे मोजांबो जागोन आरो नों आरो बेखौनो सानबाय थायोना आंबो नुवाखै बेसेबा टेनसन जाबाय दंमोन मालाबाबो आंनिया मोजां जानाय नंला होननानै आंथ' गावनि जिउखौबो फोजोबनोसो सानदोंमोन नाथाय आं रामोन्दाखौ मोननायनिफ्रायनो आंनिया गोसोआ सोलायबाय बेनिखायनो नोंबो टेनसन खालामबाय थानाङा जमुना नोंनि थाखायबो इसोरा सासे लिरना होखादों खाफालाव आरो मोनसे खोथा खिन्थु खाफालाव लिरनाय गैयाबाना नों जेसेबांखि फाग्ला फाग्लि जाया मानो थेवब्लाबो नोङो मोना दे थेवब्लाबो नोंनि थाखायबो मोजां सेंग्रा नागिरना होगोन दे आङो जमुना आं दङ ना नों टेनसन खालामनाङा नांला खोमालै आंनो रावखौबो मानो नांला जानो नों हाबा जाया होमबा हाबाखौथ' जानो सानदोंमोन नाथाय मा नोंलाय मानि थाखाय हाबा जाला होमबालाय लैथोस्रि जायखौबा मोननो हास्थायोना बै मानसिखौ जुदि मोनाना होमबानिया माने हाबा जानोनो जेबो इन्ट्रेस्ट गैयै जालाङो उनाव नोंबो होमबा सोरखौबा मोजां मोनोमोन नामा माथो नोंनिया रावबो मोजां मोननाय गैयामोन दिनैलाय आरो मा बेफोरबायदि बुंखो मोजां मोनज्लायनायथ' गैयामोन थेवब्लाबो माने सासे मानसि आं मोजां मोनोमोन आरो माने सिरि सिरि गोसोथोखुमायोमोन मा नोंलाय मानोथ' खिन्थायाखैमोन नोंना बिदि क्रास दंमोन होननानै आंनो खिन्थानांगौ माथो सानसेबो खिन्थाफेराखैमोन दिनैसो खिन्थाबाय नोङो माखौथ' आरो खिन्थाबाय थानो लैथोस्रि दे होमबा ना लैथोस्रि उनाव रायज्लायगोन बिबारि आब'आ लिंहरदों आंखौ दे हाबायाव फैदो खिन्थु जमुना नोंसोर सानैबो फैयालासिनो थानाङा दायो बिबारि बाजैखौबो फन खालामगोन र' आङो दे अन्थाव बाथावनो जमुनानियाबो सोरबा क्रास दङमोननो सोरखौबा मोजां मोनखोमायोमोन बा खिन्थायासैबो मालाबा सोंनांगोन र' मोजाङै गोसोजों जोबोद हास्थायोमोन खोमा सेंग्राजों मोजां मोनजायासै नै बिलाय र' आं मालाबा सोंगोन र' लैथोस्रि नों सिथ्लायावसो दङ आं बेखौनो रुम सिङाव थांदोंमोन नोंखौ नागिरनानै रामोन्दा आं जमुनानो फन हरदोंमोन हाबायाव लिंहरनो थाखाय ओमफ्राय फैगोन ना फैयानो फैगोन होनदों र' फैनायालाय बिनि थाखायबो सासे सेंग्रा नायनांसिगोनलाय जोंफोर रामोन्दा बेसोरा सोरखौबा गोसोथोखुमायोमोननो मोनासैबो बेनिखायनो टेनसन दिनैसो खिन्थाफेरबायलै बियो आंनो आगोलथ' बेफोर बाथ्राफोरखौ जेबोखौनो बुङाखैमोन मोजां मोननाय गैया होननानै बुङोमोन ना बेनिखायनो आंबो जेबो सोंनाय जायासैमोन नाथाय दिनैसो एकदम मानसिया बोरैबा सिरियास जानानै बुंलायदोंलै माने गावनि क्लासखौ मोनैनि थाखाय माने हाबा जानोनो बाबायनो बिदिसो जाखुमाबाय दङ होमबा हास्थायोमोन खोमा बियो सेंग्राखौ मोननो सोरबा सेंग्राखौ मोजां मोनदोंमोन दा सोंनो हायामोन नोङो लैथोस्रि सोंनो सानदोंमोन माबा दोन होनबायना बिबारि बाजैया लिंहरदोंनो उनाव सोंगोन र' आङो सोंबानो जाबाय मोजाङै नागिरनांगोन र' सासे बिनि थाखाय जोंनो नों होनबा एसे नागिरना होनांगोन बेनोबो सासे